Salah. Aisy, लोंबाबो हालुनायखौ नायलाय. आसला होबाय दं. गरमनि नै थाइजौ खाजानो नागिरदों आरो फार्स्ट टाइम. कलेजनिफ्राय फैग्रा जोंहानाव होफैबाय. सासेयाबो गोजाननि ओरैजाय दलंगुरिनि होबोथारबाय बेसगुरियाव. बेथ' थारनान र' हरबानो खोनायो. गोथावना नोंथां? मोजां थाइसे साखिखांबाय. बिराद सालुयो जाखांबायानो. खोन्थाना हो थाइजौखौ एसे खोन्थाना होलाय. बरिया जानोसै. मबाइलाव फिसा नुदोंलै एसे गिदिरानो. ओमफ्राय खिन्थु गोथाव दै सिनि बायदि. गोरलैसो दै माबा जायाखै बादालि जायाखै माने. बादालि फिसा नुमारो। हा? मबाइलाव फिसा नुयो. नाफोरखौबो नायलाय नोङो. मोजां हा नोंथां. मबाइलाबो आइफन नङा जाहैबाय. इट इज माय प्रब्लेम. ग्लाम हाबाय बिथाङा हिनजाव बायदि दसेनो. दोनदो जाजोब केला. जाजोबनाया माथो सासेया जानो हाया. सासेया जाजोबनो हायो. गामलायाव जागोन दे. हाग्राया उस्ताद हिनजाव बायदि बायो जानो बायो हिनजाव बायदि. बिराद लेमबायलै आसला दसेनो. जागौमोन. थाइजौ. हा? थाइसे हरलै इनो. जाथों. जाना ओइ न'आव दंबावोमोन. लेमखानायगोन नामा? ओं हरलै इखौनो. जा बुजा. हाखाव नाङा इदिनो हर नांनाया. जा बुजा. दै लोंनाङालै थाइजौआव दै बेखौ फाखासे संना होबाय आंनो. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय. मा होनो ओमफ्राय ब्लगनि बागै? नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालामना हो, गावसिला जोबना हो नोंथांमोन. दा भाइराल जानायनि स्टेटास दोनलाबायनि थौले. दोननोबा हगारखागोन आं. हे? लांनायब्रा. माबाथाय मिथियासो फुल जागोन नामा? हे? आं दा बानलु लायनो. थ' नोंथांमोन आं दा जास्ट माबा देखायलाङोब्रा नों बुथुलांबायब्रा. थानायखौ खोन्था ओइ. नों दा होनगोन नामा? नों दा होनगोन? आं दा नोंथांमोन आं दा बानलु. आं होनलायाना मादै बानलु बुरदो लांदे आं थाइजौ खाजि जानो. ओइ खैब्रा. ओं फायखाना अबेखिथाय? बानलु बिफांबो जा गोजौ केला. आं बानलु लाना फैफिनबाय. थोना थोजायो? बिराद बुरजा जाबायलै ना अस्त्र'आ? बोरै लायदो? ओइ मा बुस्थु? माबाया दा दांगासिनो आरोना लायनाय. गिलासजों ओरै निख्लैसिगोन ना? ओरै. आया. Krumon! Kaji jagrali, asola ringu. Geleng juga. Jagrali sekali. Kita danglibar na. Nah bukrabu gaya nalai, maku kamna dukian bukan. Ini kan ini bene. Nengkamu nabe. Bukra. Gaya bayang. Bijeng nih. Coba kita sana nih jengkang. Jelasannya jeng nih bukra. Malah mesin yang wina. Malah mesin yang wina jeng nih. Bego bahaya. Deling rako. Deling rako na bahaya. Jangan di gue dong makan ladeng.
कलेजनिफ्राय हाखु दाखु फैदों होमबाबो आं मावबावाखै कलेजाव थांग्रा बिथांमोनासो मावनानै जादों बिराद अलसिया इयो जिरायनानै जाग्राल' कामकासार दं नोंसिनाव माबायदि बानायो फोरमायब्रा इउटुबनि नायगिरि बिथांमोनाबो सोलोंना लादों जाहाथे उदै गबाय दं आसलना न' मालिकआ आं बादुला मोजाङै मावनानै जा नोंथांमोन लोगोबाबो मावनानै जाफैनांगौ आं न'आव मिथिदों जानला मोनला गैया ओरैनो फैनानै जाफैनो जिंगाया नुबाय मा होनदों लोगो होननानै आथिं आखाइ गैया होननानै दा सान लोगोफोर मिथिदों उल्था लोगोफोरखौ मावनानै जाहोनांगौ बिसोरनावबो आखाइ आथिं दं बावलायलाङोलै इउटुबनि बागै मिथियाना दोलो होबावलै आसल आरोबाव नों मालखौल' लायदो बरिया जासिगोन मा मालखौ संख्रि बानलु एसे ओइलाय बानलु गोजाखौ लायलाय नों एसे बानलु गोजा होआलै ना सिनि एसेल' लाबोलाय होजोबनायखौ बे साइडआव दोनथ'ब्रा सिनिबो नांगौ फाल्टुआ क्लास लाबाय थानाय समावनो हाखु दाखु लिंहरलाबायनायानो थाइजानो नोंसोर मैया थाइजानो होननायखाय एसे गोसोखांनानै माने नोंसोरखौ माबादों एकदम क्लास लाबाय थानाय समावनो फनखौबो दिखोनो हाया मानो बायाना जों इदिबाबो फैयो जानायाव ना जानायाव एक्सपार्ट मान नायो मानसिया जानायाव बिराद एक्सपार्ट आंना लोगोफ्रा ओरैबायदि लिंलां दं माने जानायबाथाय माने माबा माबि इम्पर्टेन्ट खामानियावबो गारना फैगोन आरो बिसोरो जानाय होनबाथाय आरो बस हाबाबाथ' अमा बेदरनि लुगैनानै माने खारनानैबाबो फैगोन आंनि आखाइया सेसाजों माथो थबस'बालायब्रा नों आखाइजों सिफ्लेना इखौ सिखाजों हाना होलाय गिलासजों देफ्रु गिलासजों इयावनो हो ओमफ्राय गिलासजों माबायो मालाय गेब्लेगोन संला मला नों आनसिया आं माबायाव दै गामलायाव देन्थाखौबो होफाबाय माथो देन्थायाव थागोन जेबो जानायाव होनबा बाब दसेनो मोनफैदो आं आसुरि मोनदो खेला 10 मिनिटबो जायाखै खोमा गारियानो दं आरो गारि ओइ नोंना साइकेल ना जमा फैदों सालु होमबा ब्रेक गैयाना नोंना गोलोमजोब्बाय बिथा गोलोमजोब्बाय मावथि सेंग्रा सिख्लानि लिसाव गोलैयो नोंबो जानायल' नालाय गावसोराबो मावफाथारा जाबायलै ना दांग्लिबावनाय एसे हा होब्रा नै दा दांग्लिनानै जाबाय खाथियाव बेखाय रेडि स्पिड लाय आसल बिसा स्पिड लाय बानलुआ केला खाथि थानाया जानायल' होनदोंना आं नुवाखै सासेया मादालिमानि गाराखै अरलांजोब्बाय नों गामलायाव जागोन दा आं माबायाव जाबाय बाल्थिङाव नोंना आखायाव जागोन बास्केटाव जा नोङो बास्केटाव मालाय फालि लाबोखादो नै जानो थाखाय जानायावबा बिराद डेन्जार गोजा मानि आसला गामलायाव जाखागोन जाहैदों ओंखाम बायदि लेखा गांबेसे थांनो नायनोलां र' इसोरखौ मा र' नायगासिनोमोन नै गांनै बेफोर गथ'फोरा लेखा फरायनो थाङो कलेजाव सिख्ला नायनो थाङाबा बे गांनै साबजेक्टखौ सोरबा इखौ लाबा पास जायो नामा इखौ जेनेबा 100आव 100 लिरबाबो पास जानाय नङा फाग्ला बे गांनैल'जों पास जायो नोंसोरो लेखा 6था गोजोन रानना होदों ओरै गांब्रैया फरायनो थाङा माने नोंसोरो नायनोल' कन्टिनिउ जानायावलाय जानायाव सिख्ला नायनाया अस्थाद माने बाइक लाबाथ' आरो न'आवनो थानाय नङा खोमा
Orang sekarang nama. Screenshot mana laning dah iku. Yang baik. Wah, Krumon. Ini bangshin lakadeng. Kayak ya aku lah. Dapat dia lazi bang dia ya. Lugina deh. Ulu kena ngah. Korum ni ke baju Past time. First time beina amba. Besar gedan nih. Besar gedan nih. Besar gedan nih. Ayah. Besar gedan nih. Ang ini yang sakitnya kita simba. Bantu ada orang untungnya nih ale. Aluan dem nawan baluko. Balu aluan dem nawan nge. Hah? Andem na iya. Songla mungla ko tuli. Thet. Baluko sa kana ko ro. Ka pa de. Next video. Salah. Ai lưng vào hẳn này con đây này. Quá. Mình sẽ salah. Enggak. Jangan lại à? Dạ đại ai à? Bữa dia. Ra lại cảm gì vậy? Cảm gì vậy anh chứ? Kacau tahu ra. Banlu kita zagra kemstan dulu gitu. Ya. Banlu kita zagra. Thailand dasu. Gosla kunang lewe salah. Sasia lo salinder ka, isilo jana ladeng boriane. Sasia gosla kunang jawe. Mendeng babu. Oh babu. Babu. Beri mendeng Bandung sajana. Kamu japi deh, kamu japi bawa hasil jauh dostas. Ada dengan nge. Sungkria sih lah. Kamu nih kepala kanatan genang lele. Sungkria. Lu potong ni. Hah? Saun dia kemarin ini nih. Kepala kanatan genang lele. Waduh ngian, takkan.